दिनै बे समाव जोंनि 2 नं गुमा ब्लकनिनो सिङाव थानाय नैबे सैथोपुर बिसिडिसिआव जोंनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव माखासे मोनफ्रोमबो समस्थियावहाय क्रिकेट भलिबल आरो केराम मेटेल्सफोर हरदोंमोन। दा बेखौ जोङो दिनै राननायनि हाबाफारि लादों। दा बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो जोंनि जिमानखिनि लिस्ट दङ बेखौ जोङो साफ्रोमखौबो लेंहरनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों बा राननानै हरनाय जादों आरो। नोंथाङा सासे गुमा ब्लकनि इयुथनि दैदेनगिरि जानानै इयुथफोरनो मा मेसेज हरनो सानो? आं बेखौनो बुंनो लुबैयो जोंनि दानि लाइमोनफोरखौहाय जाहाथे जोङो फरायनायजों लोगोसे ओरैनो थालाजासिनो जेनेबा बेफोरबायदि खेला धुला गेलेनायजोंबो गावनि जेनोखि लाइफखौहाय बा जिउखौ दैदेननो हायो, गावनि फिउचारखौ दानानै लानो हायो। दा बेखौनो आङो गुरै खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा ओरैनो थालाजासिनो माखासे एक्टिभिटिसफोरखौ लानानै गेलेलाङो। जोङो दा बुंनो थाङोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बिदिनो गेलेगिरिफोर ओंखारबाय, नेशनेल इन्टारनेशनेल गेलेग्रा ओंखारबाय। दा बिथांमोनखौ जाहाथे नोजोर बोनानै बा फल' खालामनानै जोंनि लाइमोनफोराबो गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय जाहाथे बेफोरबायदि खेला धुलायाव बाहागो लालाङो, बेफोरखौ आं जोंनि लाइमोनफोरखौ खावलायबाय आरोखि। बे हाबाफारिया जाहैबाय स्पर्ट्स मेटेरियेल डिस्ट्रिबिउसन, जे गेलेग्रा जे मेटेरियेल्स बेखौ रानना होनाय मोनसे प्रग्राम बियो। बेखौ लानाय जादों बे जोंनिनो गुमा समस्थिनि सिङाव थानाय सैथोपुर बिसिडिसि हलावहाय। दा बेयो जाहैबाय जोंनि जे पार्टी बा सरकारनिफ्राय मोनसे बेसेन गोसा मोनसे हाबाफारि होननानै आं सानदों। जे मोनसे समाज बा मोनसे माहारिया माबाखौ दैदेननांगौब्ला खालि जानाय लोंनाय थानाय थाखा फैसा खामायनायजोंल' जाया। मानसिनि जिउआवहाय गोबां लामा थायो, जेरै बिजनेस खालामनाय बा गेलेनायजों, आबाद मावनायजों। थिग बेबादिनो गेलेनायजोंबो मोनसे गावनि जिउखौ दानो हायो। बे हिसाबै जोंनि जे गोजौनि दैदेनगिरि बिथांमोनहा मोनसे रायलायनायनि गेजेरजों डिसिसन लानानै जोंनो समस्ति हिसाबावहाय जे क्रिकेटजों लोगोसे केरामजों लोगोसे भलिबलनि मोनसे मेटेरियेल्सफोर हरदों। बेखौ जोङो दिनै 40टा जे क्लाबनो जों रानना होनायनि हाबाफारि लादों आरो। सोर सोर बाहागो लादों? हाबाफारियाव बाहागो लाफैदों सेन्ट्रेलनिफ्राय सेन्ट्रेल CWC, एक्स MLA आरो आसाम माइन्स एन्ड मिनारेलनि चेयारमेन ट्रेजर हेमेन्द्रनाथ ब्रह्म सार, बेजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल वमेन सेलनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि आरो जोंनि गुमा समस्थिनिनो कअर्डिनेटर बिथांजो मुर्शिदा बेगम बिथां, आरो लोगोसे दंबावो जोंनि गसाइगाव जिल्ला इयुथ सेलनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि सोमखोर बसुमतारी बिथांजों लोगोसे माखासे लोगोफोर दंफायो, आरो जोंनिनो जे ब्लक कमिटिनि मानगोनां सोद्रोमाफोर दङ, आरो प्राइमारि आरो बिसिडिसिनि सोद्रोमाफोर दं आरो। बे हाबाफारिया जाबाय गेलेग्रा किसुमान जेनेबा भलिबल, ओमफ्राय क्रिकेट, बेनिफ्राय केराम बर्ड, बेफोरखौ जों दिनै नैबेहाय गुमा ब्लकनि आन्दाराव जाफोर क्लाब दं बिसोरनो डिस्ट्रिबिउसन खालामदों। आरो बेखौ डिस्ट्रिबिउसन खालामनायनि जाहोनानो जादों जोंनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा दानि गोदान मुगानि गथ'फोरखौ जाहाथे सबदिगि माबा खालामनो हायो, थिग थाक खालामनो हायो। बिनिखायनो बिथाङा स्पर्ट्सनि प्रतिबो माबा खालामनानै जाहाथे स्पर्ट्सजोंबो गथ'फ्रा मोजां गावनि जिबनखौ दानानै लानो हायो, बेफोरखौ सिन्था खालामनानै माबादों। जेरै लेखानि खेथ्रआव बा फरायनायनि खेथ्रआव बिथाङा जथेस्थ' इनिसियेटिभ लादों। खुनु थाखा फैसा गैयाब्लानो गथ'फोरखौ, टेलेन्टेड गथ'फोरखौ कचिं होनो बेबस्था लादों। थिग बेबादिनो माखासे गेलेग्राफोरखौ एनकारेज होनो थाखाय
बिसोरनो सुबिदा होनो थाखाय दिनै बेखिनि जिनिसखौ डिस्ट्रिबिउसन खालामहोदों। दिनै गुमा ब्लकनि आन्दाराव जेसेबां क्लाब दं बिथांमोनहा माबाखौ लांजोब्बाय। दा बिथांमोनखौ आं अनुरद खालामहरदों, आह्वान खालामदों जे नोंथांमोनहा गेलेग्रा माबाखौ सामग्रिखौ लांनानै जाहाथे अपबेबहार खालामा, मोजाङै माने खालामनानै जाहाथे मोजां प्लेयार जानो हायो आरो स्पर्ट्सजोंबो गावनि जिबनखौ दानो जे हायो बेखौ जों नुबोबाय आरो नुगासिनो दं आरो दानि सरकारा जथेस्थ' सुबिदा होगासिनो दं।